खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय दिनैहायनि भिडिअखौथ' नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै मिथिखाबायना दिनैहाय जोङो दायो थांनो ओंखारदों निउ बेबिनि थाखाय गिफ्ट लांनो नागिरदों आरोना आङो जोनोम जानायनिफ्राय दिनैसो थांनो नागिरदों आरोना बिमानै जाबाय आङो लोगोफोर नोंथांमोनाथ' सिगांनि ब्लगखौ नायदोंबा मिथिखागोन जों मेडिकेलाव दंहैयोमोन ना हासबेन्डबो आंबो जोंनि बाजैया बेबि गार्ल जोनोम होदों आरोना बेबि गार्ल जोनोम मोनदों ओमफ्राय बिनि थाखायनो जोङो दायो जोनोम जानायनिफ्राय दिनैसो नै सप्तानै जाबाय आरोना ओमफ्राय जों दिनैसो थांनो नागिरदों ओमफ्राय दा बिनि थाखाय माने गिफ्ट लांनो नागिरदों ओमफ्राय दा जों बेखौनो बायहैग्रोनो नागिरदों आरोना रेडि जाबाय दायो नै आंहाबो नै खर' सर' लोबना दुगैनानै रेडि जाबाय खानायानो दाबो रानाखै गिसिसिनो आं एगारनो बादोंमोन गरमथार ओमफ्राय लबर लाखाबाय आरोना दा गरम मोनबाथाय ओमफ्राय खानाया रानबाथाय खाना लासिगोन आरोना ओरैनोबाबो स्कुटियाव थांगोन नालाय बार नांलांगोन ओमफ्राय बेनो दिनैनि भिडिअआ निउ बेबिनि थाखाय गिफ्ट लायनो नागिरदों बाजैमोननाव थांनो नागिरदों जोंनि बाजै सनामोननाव ओमफ्राय आरो बेजों लोगोसेनो आंनि लोगोखौबो आङो बिराद गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनगोन आरोना मा होनो लोगोआ जाहैबाय सिगांनि ब्लगखौबो नोंथांमोना जुदि आंनिखौ नायबाय थाखायोबा मिथिगोन आरोना जोङो बे बगामाथियाव थांनायावबो एखेलेगेनो थांदों ओमफ्राय लास्ट डिसेम्बरावबो जों पिकनिक जादों मानासाव बेफोराव गासिबावबो आंनि लोगोआ दङ आरोना लोगोआ आंनि बाजैनि जायखौ जों दा नायनो थांनो नागिरदों बे बाजैनि असे बिनानाव आरोना ओमफ्राय बिराद गोबावनि उनाव नै बेबि जालायनानैसो लोगो मोनसिगोन आरोना बेनाबो बेबि जाबाय दायो बेसेबां जाखोथाय 5 मास जाबाय खोमा बेबिया माने एसे देरबायानो आरोना मिनिनो रोंहांबायानो खोमा 5 माह बा 6 माह जाबाय आरोना ना एसे खमसोथाय मिथिला आं जायखिजाया आंनि साननायाव 5 मास जाबाय खोमा बेबिया बेबि बय आरोना बेना आंनि लोगोना आंनि बाजैनिनो बिनानाव असे आरोना ओमफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन दिनैनि भिडिअआव जायफोरा नायनो जोंनि भिडिअखौ मोजां मोनो बिथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो भिडिअखौ दायो जों थांनोसै ओमफ्राय बेबिनि थाखाय गिफ्ट बाहायग्रोनोसै आरोना नायलांबाय थादो बिदिब्ला होननानै होनोयो होननो चान्स होआ होननानै गावानो जेबो बुङा ओमफ्राय नायलांबाय थादों नोंथांमोना थांगासिनो लोगोफोर जोंहा बाजाराव हाबनानै नानि फिसानि थाखाय लाखाबाय आरोना आं बाजारखौ देखायलायासै नानि फिसानि थाखाय गस्ला लाबाय गांनै दा थांनानै देखायहैसिगोन आङो नोंथांमोननो दायो पुरा बिफां साया साया थांगासिनो जोङो बिफां साया साया लामा नागिरनानै मालाय मोजां नुयो आंना मोखाङानो जोंख्लाबजोबो नायलाय मार अइलिखा नै आंना लोगोआ लोगो मोनफैबाय नै जोंहा बाजैमोननाव मोनफैबाय आरोना ओमफ्रायो मा होनो बाजैनिनो असे बिनानाव आरो बेयो आंनि लोगो बेबि मोनखांनायनिफ्राय दिनैसो लोगो मोनदोंना 5 माह जाबायना बेबिया 7 माह जाबाय बेखौनो आं 5 माह होनगासिनो भिडिअआव 5 माह जासिगोन ओमफ्राय जोंहानि हौवायाथ' 4 मास जाबाय खोमा 5 माससो इदि होबाय दं बारबायनो नै माबायदि आंना लोगोआ किउट ना नै कमेन्ट खालामना खोन्थाहरलै आंबो थानो समायथारा मालाय गावहा किउटसिन जाबायगोनसो नंगौब्रा सा लोंनोसै जोङो इबो दासो मोनफैदों आं मोनफैग्रोबाय आरो गावहा खाथिनिबाबो मोनफैग्रोआखै आंसो मोनफैग्रोबाय मा होनो मोनफैनानै दसे गोबाव जिरायबाय सा लोंबाय ओमफ्राय नै दायो बेदर फाजा जागासिनो आङो ओमफ्राय आलासिफोरा गोबाङैनो दं आरोना ओमफ्राय केमेरामेना आंना लोगोआनो दानि नोंथांमोननि एसे आगोलाव देखायनाया आङो लागासिनो आरोना ओमफ्राय आं जागासिनो बिदिनो नानि गोरलैया दङ देखायथ'नो हाया दे एसे देरनांगोन ना दासो सप्तानै जादों नालाय देखायथ'नो हाया ओमफ्राय बिनि केमेरामेननि फिसाखौ आंनि लोगोनिखौ देखायथ'नो मा ओंख्रि देयो नैयो जिंखा आलु पनिर ओमफ्राय नैथिंजा मटर सोमनाय आरो नै मा कबि पटल फ्राय ओमफ्राय बेदर जाया जाग्रोबाय इयो जों दा जासिगोन दे गोथाव जादोंना जायाखै खोन्थादो गोथाव जादों जाग्रोबाय दे आंना लोगोआ हारसिंनो जाग्रोबाय आंहा जाग्रोआबा इना बेबिबो दंना नेबाय थानो माने बेबिया दा आरो गाबबाथाय ओंखायनो एसे जाग्रोबाय आरो
दायो जोङो लागासिनो ना लानो लायाखै नायनो आङो मा होनो बे जाखांबाय बे जाखांनाय लोगो लोगो आं जोंबो जादों आरोना ओमफ्राय जानायखौ आं भिडिअ लाबाय थायासै आरोना जाखांनानै दा जिरायगासिनो मोनाबायानो आरोना ओमफ्राय नै आङो एसे गेदेर गेदेरखौसो लाबोफ्लांबाय आरोना औ थांसै मा दे थादो नानि गाइखेर मालाबा हाबै मा होनो आं लाबोनाया एसे गेदेर जासिगोन आरोना नानियाथ' उन्दैसो नालाय दा टिकुसोना सप्तानैल' जादों नालाय बेबो गेदेर जासिगोन हासबेन्डआनो फसायनाय आरोना कुर्टिनि नालाय जिया ओमफ्राय आरो नै बे गांसे बेबो एसे गेदेर जासिगोन एसे देरबावबाथाय गानजागोन आरो ओमफ्राय आरो नै बेजों नै बे दंखायो उन्दै नालाय दा ओमफ्राय नागिर बेखौल' फसायनानै लाबोबाय आरोना उनावहाय मास मोनसेफोर जाबासो आरो लाबोफिननांसिगोन ओमफ्राय नैबेखौ बिराद किउट मोनदों आङो नैबे लाबोनाय लोगोआ लाबोनाय आरोना मोजांथारना खाथियाव लाबोनाय मोजां मोना न'खौ आंना लोगोआ लाबोनाय बिदि बिब'नि फिसाजोनो ओमफ्राय नै जोंहा आंनि लोगोनिया गलु मलु किउट खास'नाया जोंहा बिदि नागिरलायदों बोरैबा जालायदो इसेबो आंथारल' एकदम नांजानो गियो दे नोंबो सोमोन दे आंखौबो सोमोनबाव आंखौबो सोमोन नांजानो इसेबो दे सिमबाव मायाल' ओमफ्राय आं लाबोनायाथ' बेनोसै गेदेर उपाय गैया एसे देरबाथाय गानहोथोंसै आरोना मास मोनसेसो जाबाथाय 1.5 माससो जाबा गानहोथोंसै एसे बोनाय मोजां नुदों गांसे नैखौ साबसिन नुदों आङो ना मोजां नुबा बियानै ना मा होनो आंखौ आनै जाबाय नालाय बियानैनो आंना बेनो नुबा आथिंनि नायदोंमोन आरोना बिदिनो पान्सु टिक्लु खिन्थु आथिङा दा फिसासोना सप्तानैनिल' मा लागोन मा मागोननो लाबोनायानो जायासै आङो मास मोनसेसो जाबासो बेखौबो लाबोसिगोन बेखौनो लानानै फैबाय आरो आङो ना ओमफ्राय थाथाराखै जोंहा गथ'नाव नांजोबसिगोन खमखायजों थाखाबाय ओंखाम जानानै मा जोंना बेसेबा बुरजा जाबाय गिबानो मालाय दिनै बेफोर माखा गासिबो नानि फिसानि गोजा आरोना गोदान गोजा गासिबो बेफोर माखा गासिबो दिनैहायनि गोजा आरोना आलासिया बुरजायैनो फैदोंमोन नालाय गासिबो दिनैनि गोजा मोजांथार एकदम मा खालामदों Amin ini langsung naik naik ini Maya ini naik ini apa babu nih này cái này trisang là lưng khả bé hả enggak lên lệ đừng có lên đừng là cả bữa điệp thuộc cái này là liền một lần là cái à bà bữa sẽ điệp bác sĩ liền một lần sẽ điệp sẽ bán cái đồ gì đi em ăn món không phải nó rất nữa boga mati rumah này đi đây mình thấy nhà baby ra này đã isi dia orang hendak baby aku sisa pas sudah sesat mana thấy sẽ dia buat itu rumah mình gần rồi nang mana nah rất cute kalian nggak lupa thấy ăn à jauh apa ya jangan ओमफ्राय दा उपाय गैया थांनांसिगोन बिसोरबो ओंखारबाय आंबो ड्रेस गाननोसै आरोना बिराद गरमखा बाबा इथिं नायदो नायदे आयौ थालाय जाखाला गरम मोनबाय नायनाय फैना नांफैयाखैनो नायनाय फैना गोसोलाय बाबु नांफैयो फैना नाय खानायखौ गुफुबाय जाबाय दे थानाय नोंलाय गरम मोनजोबबाय बाबु Babu, नै बाबु ओंखारबाय ओमफ्राय नै जोङो दायो थांनो ओंखारबाय आरोना न'आवहा लोगो मोनाबो ओंखारबोबाय सानैबो ओमफ्राय जोंबो फैबाय जमानो फैबाय आरोना ओमफ्राय जों दायो नै मोनाबायानो आरोना मोनाब्लि जाबाय फैनायावनो
ओमफ्राय मालाय आलासिफोरा एसे सिगाङावनो थांदों ओमफ्राय जोंसो एसे मोनाबाय आरोना बिराद मोजां लोगो आरोना बे आंनि ओमफ्राय बिराद गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनबाय ओमफ्राय एकदम माने अहायाखैमोन आरोना थेवबाबो उपाय गैया फैनांबाय आरोना रायलायनो अहायाखैमोनबाबो बिस्राबो थांबाय ओमफ्राय जोंबो दा थांसिगोन आरोना माब्लाबा बिदिनो जमा लोगो मोनफिनलायसिगोन स' दिनैनि थाखाय बेखिनियानो थेंक इउ स' माच बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोदान भिडिअजों नोंथांमोनखौ बयखौबो थाबैनो लोगो मोनसिगोन स' बाय बाय बयनिसिमबो